মিডিয়া হাউসৰ পৰা এটা মিডিয়া মানে কিবা হাউসৰ পৰা 6 লাখ টকা পেমেন্ট দিয়াৰ এটা স্লিপ তেওঁলোকে জমা দিছে বিটিচিৰ পৰা পইচা ওলাই খাইছে সেই মানুহজনক মাত্ৰ 30,000 টকাহে পেমেন্ট কৰিছে सानैसो सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों बिथांमोननि सिलाइ गावनायनि जाहोनावहाय डेफिनेटलि जों बुंनांगोन बेवहाय मोनसे बिराद गिदिर करप्शन जानायखौहाय रोखा रोखा नुनो मोननाय जादों खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेलो एसपि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय बिटिसि नि एसेम्ब्लियावहाय विन्टार सेसन जालांबाय स' नैबेयावहाय माखासे डिबेट जालांबाय रुलिं भार्सेस अपोजिशन आरो बयबो बाहागो लानानैहाय विन्टार सेसननि जितु एसेम्ब्लि बिटिसि काउन्सिलनि बे जालांबाय माखासे खोथाफोरखौ खोनानो मोनबाय मिथिबायबो गोबाङानो आरो किसुमान खोथाफोरा जितु रायजो राजाफोरनि गेजेरावहाय आनकमन बा नैबेफोर खोथाफोराहाय सोराङाव फैदों एन्ड गिबियावनो गुबै थांखिसिम थांनायनि सिगां एनिथिं एमजे बिथांनि हाबा जानायखौबो नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों स' आंनि फारसे बिथांखौहाय रोजा रोजा कंग्रेचुलेशन्स हेपि वेडिं लाइफ आरो हेपि मेरिड लाइफ होनना बुंनांगोन एन्ड आसा खालामदों बिथांनि मेरिड लाइफआ मोजाङै मोजां जुग जुग सानैनि गेजेरावहाय संसारा जालांबाय थायो नैबेखौ आंनि फारसे अननायखौहाय जासिहरनाय थाग्रोबाय आरो बिथांखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजा नोंथांमोनखौबो गोजोननाय थाबाय आरो हामबाय बावहरबाय आंनि फारसे जेनो हक विन्टार सेसननि बागै सावरायनो थांगासिनो दङ देरहासार बसुमतारी मानगोनां अपोजिशन पार्टीनि गोख्रों MCLA बिथाङा विन्टार सेसननि जितु काउन्सिलनि एसेम्ब्लियावहाय गोख्रों रावजों माखासे पइन्ट्सफोरखौहाय हमनानै बिथाङा सोंलु सोंथि खालामदों सेसनावहाय आरो नैबे गेजेरावनो माखासे खोथायाहाय सोराङावबो फैदों स' जे नैबेनि गेजेरजों मोनथिनो मोनदों जे सोलिफुबाय थानाय सरकारनि UPPL दोलोनि फारसे माखासे सोंलु सोंथिया नुजाथिदों जे भिडिअ केमेरा बा मिडिया हाउसनि जितु राइटिं पेडनि थ्रुयै फोसावनाय जितु बिल बा बाजेट बा एमाउन्ट स' बे थारैनो जुक्ति नंगौना नङा माने रियेल मोनसे बाजेट नंगौना नङा आरो थिग बे टाइमावनो जाय मिडिया हाउसनि सामलायगिरि बिथांमोननि सायावहाय जितु खरसा दिन्थिनाय बेफोरो थार नंगौना नङा नैबेफोरखौहाय फैबाय थानाय समफोरावसो सोराङाव फैगोन बेफोरो जोङो रोखायै बुंनो हाथ'नाय नङा अब्लाबो बेनि गेजेरावनो थारैनो जुदि बिथांमोननि जितु कुइसन रेज जादों स' नैबेनि फारसे बयहाबो मोनसे डाउट बा कनफिउसन थायो एन्ड बुंनांगोन जोबोद गिदिर मोनसे हिउज एमाउन्ट जितु मेथाइ रोजाबनायनि मुङाव बा भिडिअ केमेरा बा मिडिया हाइलाइट खालामनायनि मुङाव जुदि 6,56,000 रुपिसआ जुदि स्पेन्ड जादों सिन्थानि बिसय जानानै फैदों जुदि मोनसे प्रग्रामफोरखौहाय लानानै बा भिडिअ केमेराखौ मानो बाहायो किसुमान माबा मोनसे एडभार्टाइजमेन्टनि थाखाय किसुमान प्रजेक्ट्सफोरखौहाय हाइलाइट खालामनो श'केस खालामनो बा रेकर्डेड मोनसे मेमोरेबल मोनसे माबा लाखिनो थाखाय नेरसोन दोननो थाखाय नाथाय नैबेनि मुङावहाय दिनै जोङो मेथाइ रोजाबनाय भिडिअ केमेरानि मिडिया हाउसनि मुङाव जों जुदि इउजलेसलि जुदि रांफोरखौहाय बा जोंनि जितु पावार जोंनि जितु एनार्जि दिनै सोनारनानै दङ जोंनि अर्थनैतिक बल नैबेनि फारसे जुदि जोङो ओरैनो जुदि फैसाफोरखौहाय मोजां पारपसाव बेबहार खालामालासे बेबायदि गारोब्ला जोंनि बिटिसिनि फिउचारा कारापसनावनो जों गबनानै थासिगोन नामा नैबे सोंलु सोंथिया जों एज अ गभर्नमेन्ट जों बयनावबो फैयो मानोना बेयो मोनसे बिराद हिउज एमाउन्ट जितु जोङो सिमाङावबो नैबेबायदि रां थाखा खोनाफेरा आरो बेखौ खरसा खालामनाया इउजलेसलि स' बे जोंनि थाखाय जोबोद मिनिंफुल आरो गोथौ साननो गोनां मोनसे बाथ्रा जानानै फैदों ससियेल मिडियानि थ्रुयै बा मिडिया निउसफोरनि फोसावनायनि गेजेरजोंनो नैबेफोर इनफरमेशनखौ जोङो मोननो हायो आरो बेवहाय बुंनाय बायदिब्ला मिडिया हाउसनि मुङाव बा बिथांमोननि राइटिं पेडनिफ्राय जितु बिल इस्यु जानाय नैबेवहाय बिथांमोना 30,000ल' पेमेन्ट मोनदों जेरावनाखि सरकारनि फारसे बेनि गोबां डिफरेन्स एमाउन्टनि मोनसे बिल दिन्थिनायखौ नुनो मोनदों अराउन्ड 9 lakhs समथिं माने बिल
दिन्थिनायखौ नुनो मोनदों स' नैबे थारैनो जुदि बेबायदि जादोंबा डेफिनेटलि जों बुंनांगोन बेवहाय मोनसे बिराद गिदिर कारापसन जानायखौहाय रोखा रोखा नुनो मोननाय जादों आरो लोगोसेनो ISPL आरो नलेज फेस्टिभेलनि मुङावहाय एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्रायहाय गोबां एमाउन्टनि थाखा बाजेट दिन्थिनायखौ नुनो मोनदों जेरावनाखि 36 crore एमाउन्ट खरसा खालामनायखौहाय दिन्थिदों स' नैबेफोरो मोनसे बिराद माने लेक अफ प्लानिं जुदि बिथांमोना खरसायानो खालामाखैब्ला जों बेखौनो बुंनांगोन आरो 36 crore जुदि सानै हनै खालामदोंबा बेयो बेसेबां माने सोर बुद्धिजीबि बा सोर प्लानिं खालामनानैहाय बेफोरबायदि खरसा खालामखो नैबेनि फारसे आंनि फारसे बुंनो दङ नाथाय एज आइ अलवेज से दा अपिनियन्सफोराहाय बयबो गाव गावनि मोनसे गावबागाव चइसेस थायो गावबागाव अपिनियन्सफोर थायो स' नोंथांमोना नोंथांमोननि अपिनियन्सफोरखौहाय फोरमायहरनो हागोन आंनि कमेन्ट बक्सनि थ्रुयै एन्ड 36 crore रुपिसखौहाय ISPL नि मुङाव इनभेस्ट खालामदों जिहेतु आसा खालामो जोङो बेनि माबा मोनसे फ्रुटफुल फिथाइ जोङो जोंनि गेजेरावहाय नुनो मोनगोन बा नुगोन सानसे नङा सानसे किन्तु ओरैनो जुदि बे 36 crore वेस्टेज जालांनो नाङा नैबेखौसो जों खावलायगोन एन्ड जियानो हक विन्टार सेसननि जितु मोनसे दुंहाव थासारि एसेम्ब्लियावहाय काउन्सिलाव नैबेखौहाय जोङो नुनो मोनदों गोजोननाय थाबाय स' बेफोरबायदिनो रुलिं अपोजिशन बयबो ज' जाजाय एसेम्ब्लियाव बाहागो लानानैहाय बेफोरबायदि डिबेट जालायलायोब्लासो किसुमान खोथाफोराहाय सोराङाव फैयो एन्ड बेफोरबायदि जाबाय थायोब्लासो निश्चय फिउचारावहाय जोंनि काउन्सिलनि थासारियाहाय मोजां जागोन आरो जों बेखौनो लुबैयो एभ्रि टाइम अपोजिशन रुलिं बयबो गाव गावनि पजिशनाव थानानैहाय जेरै हाया रायजो राजानि जानानै खामानि मावनायखौ जों बयबो लुबैयो बेनिफ्राय जोबोद मोनसे गिदिर सोंथि खालामदों बिथाङा एसेम्ब्लियावनो जे सार्भिस प्रभाइडारनि आखाइनिफ्राय जिहेतु थांनाय बावैसो समफोरावहाय जों बयबो मिन्थिगौ जे सानैसो सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादों बिथांमोननि सिलाइ गावनायनि जाहोनावहाय बिथांमोना जिउ गोमानो गोनां जादों अबथिराहै आरो बिथांमोननि न'खरा आलाय सिलाय जानो गोनांबो जादों गावनि जिउनि राहा लामा नागिरनाय बा नागिरबायनानै बिथांमोनानि बेफोरबायदि जिउ गोमानो गोनां जादों जियानो हक स' नैबेनि फारसे जुदि बिथांमोना सार्भिस प्रभाइडार बिथांमोननि जितु मुं मख'दों बिथांमोना जुदि इनकुवारिनो जादों बिथांमोननि फारसे जिहेतु एक्ट बिथांमोननि नैबेनि फारसे इनकुवारि जादोंब्ला मानो जादों आरो हाथियारखौहाय बिथांमोना लानो मोनो ना मोनामोन थिग लानो मोनोब्ला बेफोरबायदि निहत्त मानसिफोरनि फारसे सिलाइ गुलिजोंहाय सोरनिबा जिउ खहा जानो गोनां जालायनाय नैबेनि फारसे जुदि DC लेभेलनि इनकुवारि जादोंब्ला मानो जादों नैबेफोरबायदि माखासे सोंथि खालामदों बिथाङा आरो मानि थाखाय नैबेफोरबायदि जानो मोनखो सार्भिस प्रभाइडारा माबायदि आयेनजोंहाय सोलिजागासिनो दङ आरो माबायदि बिथांमोनखौहाय दैदेनलांदों माबायदि पारमिसन होदों बा माबायदि बिथांमोननि फारसे बिजिरनाय जानांगौ नैबेफोरनि फारसे बिथाङा मोजां मोनसे सोंथि खालामदों आं बेनि फारसे गोबां बुंनो दङ होननानै सानाखै जिहेतु जाथाया जालांबाय जों बयबो मिन्थिगौ बयबो लुबैदों जे दायनिगिरिया साजा मोननांगौ होननानै आरो मानि जाहोनाव बेबायदि जानो मोनदों खनसे नङा खननै नङा खनले जाबाय थानायखौ नुदों स' नैबेनि फारसे रायजो राजाफोरनिबो दाबि गोबां सिखांदोंमोन आरो माखासे दैदेनगिरिफोराबो जुजिदों बेनि फारसे स' जाहाथे जिउ खहा जालांनाय न'खरनि फारसे बिथांमोना मोनसे न्याय मोनो नैबेनि फारसे जों बयबो लुबैदों हास्थायदों आरो थिग बे बेलायावनो जोंहा मानगोनां देरहासार बसुमतारीया बे पइन्टखौहाय लाबोनानै विन्टार सेसननि जितु एसेम्ब्लि काउन्सिलनि एसेम्ब्लियावहाय बे कुइसनखौ रेज खालामनाया जोबोद मोजां जादों होननानै आंनि फारसे आङो बेखौ बाख्नायनायजों लोगोसे वेलकामबो खालामदों आरो मोजां मोनसे डिबेट बेफोरबायदि जानांगौ जोंनि गेजेरावहाय स' नैबेखिनियानो आरो बेनि फारसे नोंथांमोना निश्चय बयनिबो गोसोआवहाय गोबां सोंलु सोंथि दङ एन्ड आंनाबो दङ जोङो सोंलु सोंथि खालामलायनोसै कमेन्ट बक्सआवहाय आसा खालामदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै गाव गावनि अपिनियन्सफोरखौ नैबेनि फारसे मा सानो
बेखौ फोरमायहरगोन होननानै मिजिं आंनि बुंनो गोनाङा आंनि फारसे नैबेखिनियानो भिडिअनि गेजेरावहाय माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हानाय नैबेनि थाखायनो जोबथारनायावहाय नोंथांमोननि सेरावहाय आङो बयनिबो सिगाङाव निमाहा बिग्रोयो एन्ड आसा खालामदों रंजाफुनाय फोरबो बोथोर सोलिगासिनो दङ क्रिसमासबो सोलिगासिनो दङ आरो थाबैनो बोसोर जोबनायनि बिदाय सानबो फालिगोन बयबो रंजागोन बेनिफ्राय गोदान बोसोरबो थाबैनो जागासिनो दङ स' आंनि फारसे हेल' एसपि ब्लगनि जानानैहाय हेल' एसपि ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फेमिलि बयखौबो इन एडभान्स आरो फिन खनसेबाव हेपि निउ इयार आरो आसा खालामदों नोंथांमोननि गोदान बोसोराहाय नोंथांमोननि न'खराव नोंथांमोननि जिउआवहाय माबा मोनसे गोदान आसा मिजिं बा हास्थायनाय बायदिहाय जाफुंसार महर लाबोगोन होननानै आंनि फारसे बयनिसिमबो मा होनो हेपि विशेसखौ जासिहरनाय जाबाय आरो लोगोसेनो गोजाम बोसोराव जालांनाय माखासे भुल गोरोन्थिफोरखौहाय बा गावनि लोगो आंगो न'खरनि फारसे निमाहा होलायनानै बिदायखौ हरगोन होननानै आङो आंनि फारसे आसा खालामबाय आरो बयखौबो नोंथांमोननि सोरबा बेफोरबायदि दङ नोजोराव बिथांमोनखौबो निमाहा होनांगौ होननानै आंनि फारसे खावलायनाय थाबाय स' नैबेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ नैबेयावनो फोजोबनो सानबाय स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय फरेस्ट रिजार्भआव सोरबाया जुदि इलिगेलि हाबोब्ला बेखौ मा बबे आयेनजों बबे माबाजों बेखौ उत्तर होनायनि माबा दं बेखौ आंनाव सानसुन दा आं बेखौनो बुंगोन जे सोरखौबा सिदायै गुलि गावनायनि सोरहाबा अधिकार दङ जुदि अधिकार दङब्ला अब्लालाय क'क्राझारनि डिसिआ मानो बे इन्सिडेन्टनि सायाव इनकुवारि बहायखो होमबाथ' इनकुवारि बहायनोनो नाङा मानसिखौ सिदायै गावबानो जायो नामा बहाय अधिकार मोनखो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बबेनिफ्राय अधिकार मोनखो आरो आं नोंथांनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ बुजिनो नाजादों जिथु सार्भिस प्रभाइडार बे सार्भिस प्रभाइडारनि जिथु वार्कारफोर बिथांमोना आर्म्स दांनो मोनो ना सिलाइ दांनो मोनो ना मोना बिदि मोनसे कड दं नामा सिलाइ दांनो मोननाय आरो दांनो मोनैनि माबोरै दांनो मोनखो बे सार्भिस प्रभाइडारा 8,000 थाखानि फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि मानसिया माबोरै सिलाइ दांनानै माबोरै गावनो मोनखो जों बुङाखै जे सोरबा इलिगेलखौ सामलाय थांनांगौ सोरबा इलिगेल मानसिखौ जोङो माने माबा होनांगौ जों बुङाखै जों बुंदों जे मोनसे इन्सिडेन्ट जाबाय बे इन्सिडेन्टनि सायाव इनकुवारि रिपर्टखौ मोनोब्ला मोजांमोन आरो आङो सन्मान सहकारे स्पिकारनि गेजेरजों बे रिपर्टखौ थाबैनो बिहरनानै जों बयनोबो होयोब्ला मोजां आं बेखौसो बुंदों आरो बेहाय आंखौ माने रिसपेक्ट खालामो आरो नोंथांनावनो नोंथांनि गेजेरनिफ्राय आं मोनसे क्लियार जानो लुबैबाय जे सिएसपिनि हाइकर्ट केस जायफोर सिएसपि मेम्बार चेयारमेन बिथांमोना केस होदों इट इज इन्डिभिजुवेल इट इज नट रिलेटेड विथ द बीसीसी गभर्नमेंट इट इज नट रिलेटेड विथ द बीपीएफ पार्टी बीपीएफ पार्टीनि माबा रिजल्युसन लानानै होदों नामा बे हाइकर्ट केसखौलाय निरेन्द्राया बीपीएफनि सिडब्लिउसि मेम्बार जानो हागौ on advice of BPF political party, he has got lots of cash. PIL case it is individual right. व्यक्तिगत अधिकार है और बे अधिकार को माने जेनेबा सीएसपी को डिसॉल्व खालाम माने स्पीकार नेक्स्ट क्वेश्चन आइबा सार बहुत डाउन हेना আছে एदु आरो पुराना हगल एदुर उपरत आमार ये गावरिया जवाब दिसे आरो बिगा সম্পূর্ণ বাহা আছে তুমি রিসেপ্টলি রিকোয়ার আছে এটা নিমি পূর্ণ আছে বহুত টাইম কইছে আর এটা কইছে কিমান টাইম করিব স্যার আর সেটা গুমরা নাইবা স্পষ্ট জানাইবা बेसा नोंथाङा बुंनो होयोब्ला बुंगोन आरो बुंनो होआब्ला बुंनो होगासिनो नोंथाङा बे बिथांमोनखौ जिरायनो दोनो
नोंथांखौ बुंदों खालामदोंमोन दा बे CSB जिथु केस এই কেছটো হ'ল নীৰেণ ৰায়সকলে দিছে তেওঁ CSB মেম্বাৰ কনফাৰ্ম উইথ দ্য CSB কমিটি এইটো BTC গভৰ্ণমেণ্টৰ লগত নহয় BTC গভৰ্ণমেণ্টে ইয়াক এফিডেভিট দিয়াৰ নহয় BTC গভৰ্ণমেণ্টে এইটো ৰিজলিউশ্যন এডপ্ট কৰি দিয়াৰ নহয় বহি পেলাই এইটো কিবা এটা দিয়াৰ নহয় আৰু এইটো দ্বিতীয় প্ৰাচিদ্ধিত কৰে কোনোবা এটা মিটিঙত এসে বুমু নামে আমি এই